몰라 지 मोजां नारखोदों बिसोरो केफारा गावनो जोहोखायो दा रावखौबो जोहोखाया मिथिबाय हरखायो जोनायाबो ओइ मोजां जोहोखायो बिदि जागोनलै बिसोरो दा जागोनलै बिसोरो फैलाय फैलाय ए हरसे जालायबा मोजां जासिगौमोन ना
फाहामनाय सोलायनो हागोन ना हाया जाखोरा बिसोरलाय नै आथिं हेब्बा खिन्थु गैलामोन होनो हेबना गोलैबाय गैला जोंहा खारनो हानांगौलै बिदिया खारनो हानो बिदिया खारनो हायाबा खामानि गैया बै माबानि बेंगल माबा सासेखौसो फसायो बे खारनाया ब्लाथाय दाउ बिरबाय बेनो बुखोब्रा बुना होखो बेनो लासै थांगोनलै जायना गारिया मोखाङाव दं बे थांग्रोनो हागोन जोंबाला गैखाया टाइब्रेकारलै बिसिनि गेमा एथ' गोजौ
jalan itu Hmm. shit baru lagi. Shit ya.